बेसेबा गोबावनि उनाव दिनै आं बेखौ साननानैनो गाबनो ओंखारदों दि आंहा जिउआव बेबायदि मा मोननांगौ दंमोन जे आं गावखौनो खोमानानै लाबाय। मानसिनि महराव नायनानै जों बेखौ माब्लाबाबो हमदांनो हाया। मानसिनि महराव नायनानै जों बेखौ माब्लाबाबो हमदांनो हाया दि बियो खुसियाव दङ ना दुखुआव दङ। जाय मानसिया गुबुनखौ हाजासे मिनिहोयो आरो गावबो मिनियो, बे नङा दि बिनि जिउआव जेबो दुखु गैया बा गावबो खुसियाव दङ। ओरैनो सावगारियावथ' बयबो मिनिखायो, नाथाय सावगारियाव जेरै मिनिस्लुनाय मा थारैनो मोगथाङावबो बियो बेबायदिनो मिनिस्लुनाय ना? सोर मिथिनो जाय गुबुनखौ मटिभेट खालामो, जानो हागौ बियो हारसिङाव गावनो दि गाबखोमायो। बयनिबो सिगाङावथ' जेब्लायबो मिनि खुसियै थागोन, जायखौ नुनानै मानसिफ्राबो बुंनो हागौ जिउआव थांनानै थानोब्ला बेबायदिसो थानांगौ। नाथाय सोर मिथिनो गोसो सिङावदि हारसिङै थायो, जाय गुबुननि प्रब्लेम्सनि सल्युशन नागिरनानै होयो, नाथाय सोर मिथिनो जानो हागौ बियो गावनि प्रब्लेमजोंनो बेंखन जानानै दङ। जेब्लायबो आं गाज्रिनिफ्राय गाज्रि समखौ बेखौ साननानैनो हगारहरो दिनैनिफ्राय साबसिन आंनि गाबोन फैगोन।